हेल' गाइस गासैखौबो आंनि एसबि बड' ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय गिबियावनो आं दा थांगासिनो जोंनि खाथिनि मेला फुजायाव नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसोब्ला फारि फारि नायलांदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइबखौ खालामदो बिदिनो गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन नोंथांमोना थौदो बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामसै आं दा लोगोखौ नेबाय दं आरोना लामा ससेयाव जोंहानि न' खाथियावनो आरोना फैगासिनो दं बेथिंजाय बिदिनो फैगोन ओमफ्राय नेगासिनो दासिमबो फैयाखै ओमफ्राय सासेया बैथिंजाय दं बेथिंजाय बेयाव लोगो दं ओमफ्राय दा थांगासिनो जोङो माबायदि जादोंथाय मिथिया अखाबो हाबाय दङ बोथोरा मार गाज्रि दासिमबो जोमैयानो दंबाय दं दा थांगासिनो दं आरोना जोङो ओमफ्राय एसे गोजानावनो दा थांगासिनो दा मोजां खालामगासिनो आरोना सिरि सिरि नोंजों आंजों दा थांगासिनो ना नायलांबाय थाबानो जाबाय जागोन ना जायाखै जाबाय ना माखासे बेदरलै सिख्लाफोर नोंखिदा ओरैबो हे माथो दै गोजा माबायदो दानाय नामा नै जा हटेला इयाव जागोन दा जा बियानिखौ फट' खेबदो दा मा लान्दो हो माथो फैदो बाजै नै दै जाजोबदो जायाखै दै जादों आइदै हटेल नै जोंनिया डाइरेक्टर सारा मा जादों मा जादोंमोन इयाव दहाय हा एक्सिडेन्ट खदाल ओरै फानो ना इयाव खदाल ओरै नैयाव जों माबा जानो नागिरदों आरोना नासो फैखाद' दा दे जानोसै आरोना बेखौ जानोसै जों दायो नोंनो बिसिनायखौ आंनो बिसिनो बोरै जागोन आंलाय हाबोमोन मा लाजिलायो बे मन्दिर सोरगिदिंखौ जोंनिथिं माबाखै आरोना नैखिलाय दै जाजोबदों अखायानो गारा माथो जोमैयानो जोमै ओइ बियानि ओइ आइसक्रिम जानो नागिरदों र' थाइबानो दं होनदो देनाय हरनाय